दिनै हारिनि जोलैनि हांगारासो आं मोनसे फोरबोनि थांनाय बै माबायावहाय कसुगाव जायगायाव समस्थियाव मोनसे जाथाय जादोंमोन। साद' बर' हिन्जावफ्रादे होख्राव खारदोंमोन नङा होमबा? बै होख्राव खारनाया मानो खारदों मिथिबाय? बिसोरखौ दख'ना खुनोसो होसोदोंमोन। सोर होसोदोंमोन? बिपिएफनि गुन्दाफ्रा। आरो बै बिपिएफनि गुन्दाफ्रा सोरमोन मिथिबाय? खुरैसे बेदर, बथलसे जौ, थफ्लासे गरनैसो थाखानि थाखाय बायजानाय जोंनि एनडिएफनि फंबायमोन। लासिंसिं नङा होमबा? आंबो एनडिएफनि सासे दैदेनगिरिमोन बा केडारमोन बा मेम्बारमोन। आंहाबोथ' लाजिनाय दंना। गरसे थाखानि थाखायनो दिनै जों बायजादों, खुरैसे बेदरनि थाखायनो जों बायजादों आरो बथलसे जौनि थाखायनो जों बायजादों। बेनिफ्राय 34 इयार्स जोंखौ जे एनडिएफखौ दाव खालामबोदों। नोंथांमोननि नैबे धीरेननि मस्ट माने फेभाराइट एरिया, जेरावहाय धीरेन सारा गोदोनिफ्रायनो थाखोमाबोनो हानाय बे एरियायाव जे जानो गैयै मानसिफोर दङमोन। हादान हामोन, दिनैसिमबो हादान नङा होमबा? बेवहायनो बिथांमोना थानानै बारग'बोदोंमोन। बिथांमोना खब'से ओंखामखौनो खब'थाम खालामना जाहोदोंमोन, दाव खालामबोदोंमोन। गावनि दखना ओनसोलखौ सोंथेनानै बिथांमोना मा खालामदोंमोन? बिसोरखौ बासायबोदोंमोन। आरो 5,000 एनडिएफनि मुङाव गावसोरनि सक्ल' बक्ल' फिसाला फिसाजोफोरखौ दाहालफोरबायदि माथेनानै दोनथेनानै बै लिडारफोरखौ, सोरबा फेरेंगाखौ, सोरबा सावरायग्राखौ, सोरबा धीरेनखौ, सोरबा गबिन्दखौ बासायनोथ' बिथांमोना दिनै बोलि होदोंमोन नङा होमबा? बे बोलि होनायनि बेसेनखौ, बे बर' बिमानि मोदै आरो खदैनि दाहाखौ, बे खब'से ओंखामखौ खब'थाम खालामनानै दाहा खालामनानै फिसिबोनाय बर' बिमाखौ रेप खालामनोसो नोंसोरसो मोनबाय नामा? नोंथांमोना रेप खालामनो मोनबाय नामा? अन केमेरा। नैबेवहाय आंना मोनसे प्रुफ दं। इलेक्सननि सिगां फेरेंगाखौ गावगोननो अन केमेरा आं बुंदों। नैबेवहाय मोनसे रेकर्ड दं, इउपिपिएलनि हिन्जावफोरखौ रेप खालामनांगौ होननाय। बेसेबां सोमोनांथाव! हारि फानग्रायासो, जोलैनि हांगारासो, बर' बिमाखौ फाननायासो, बेखौ नोंथांमोना गाव गावनो बिजिरना लादो। बे बुस्थुखौ जोङो दिनै जों बेवहाय साइक'लजिकेल वारनि सोमोन्दै सावरायदोंसो, जों डेभेलपमेन्टनि सोमोन्दै सावरायथ'वाखै। जोंनि गेजेराव साइक'लजिकेल वार जादों पावार हांग्रिखौ लानानै। जोंनि पावार हांग्रिफ्रा बायदि रोखोम साइक'लजिकेल वारजों जोंखौ डिफिट खालामनानै, सैथोखौ असैथो खालामनानै बिथांमोना दिनै देरहासार जाफिननानै गावसोरनि बावैसोनो खानो लानो थांगासिनो दङ। पिसिडिसि मेम्बारनिफ्राय हाग्रामासिम खाजासिगोन साननैसो उनाव, नोंथांमोना नायबाय थाथ'। आरो बे खाजानायनिफ्राय बारग'नो थाखाय सोरबा जोंनि फंबायखौ 1000, सोरखौबा 500, सोरखौबा जौ बथलथाम, सोरखौबा बेदर सेरब्रै बेफोरबायदि बायनानै आखौ देरहाफिननो नागिरदों। धीरेनाथ' गलामसो, सावरायग्रायाथ' गलामसो। सावरायग्राया गावनो 13आवहाय 4000 माबा मोनगोन ना, भट मोनगोन ना मोना? आंना 110% आं देरहाखायो ना। मालाबा फेरेंगानि एगेन्स्टआव, मालाबा हाग्रामानि जाना, मालाबा खामफानि जाना, मालाबा धीरेनखौ माने मा होनो रिकभार खालामफिननो थाखाय मा खालामो? केम्पेइन खालामबाय जाम्बाफ्रा। गाव गावनि अबस्थाया काहिल जानानै दङ। बेनिफ्राय थगाय थसि खालामनानै रायजोफोरखौ इमसनेल ब्लेकमेलिं खालामनानै जोंखौ बायदिसिना लामाजों दैदेननो नागिरगासिनो दङ। आं नंखायनो होनदों रायजो राजाफोरनो, जोंनि फंबायमोन, नोंथांमोना दिनै जा खौसे जानानै दिनै इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट होनानै, दिनै इस्लाम भाइफोरा ज' जाजाय फैनानै जोंनि इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट होनानै सान्ति सृष्टि खालामनो नागिरदों। थांना थानायनि राहा लामाखौ जों जुगामि बानायनो नागिरदों। दिनै माखासे नन बर' स्पिकिं कमिउनिटिफ्रा फैनानै बिपिएफखौ खैफोदाव लांनायनि लामाखौ दिन्थिना होदों। थेवबो जोंनि मानसिफोरा बुजियालासेनो गरनैसो थाखानि थाखाय इउपिपिएलआव थांलाय, बिपिएफआव थांलाय, इउपिपिएलआव थांलाय, बिपिएफआव थांलाय खालामगासिनो दं। आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन, साननैसो बाइक सालायनोब्ला, जौ लोंनानै लामायाव सिख्लाफोर बिमाफोर जंखायनोब्ला, इन्जय खालामनोब्ला बिपिएफआव थां। अराय थानो थाखाय थांना थानायनि लामा बानायनोब्ला इउपिपिएल हान्जायाव फै। मानोना बिस्रा जेखुनु ड्रिम गैया, जेबो प्लान गैया, पलिसि गैया, स्ट्रेटेजि गैया बिपिएफ हान्जाया, खिन्थु जोंहा मोनसे स्ट्रेटेजि दं।
लास्ट 17 years बिसोरनि रुल टाइमाव 5000 मानसिया थांना थानायनि राहा लामा मोनाखै। जोङो खिन्थु मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ लाफानानै 5 बोसोरनि गेजेराव 4 लाखनिफ्राय 5 लाख मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ होनो नागिरदों। बेवहाय जोंनि एनडिपि फंबायफोरा जाय फंबायफोरा थांनायाव सोमावसारदोंमोन बिथांमोना मानो जिंगासिनांगौ? थाइनैसो थाखानि थाखाय नोंथांमोना इयुननि लामाखौ मानो गोजोनना लानांगौ? दिनै हाग्रामाया बिआरटिएफफोरखौ बाहायदोंमोन एनडिपिखौ फोजोबस्रांनायनि थाखाय, जुगामियै राजखान्थि पावारखौ गायसननायनि थाखाय बिटिसि हालामाव बै बिआरटिएफ गथ'फ्रा दिनै हालाय हाफाय जानांदों। बेंटल बायदि जायगायावहाय बिआरटिएफ गथ'फ्रा ट्रेक्टराव ग्रेभेलिं गारखोबायनानै हाजिरा मावना जानो आगोर मोनाखै। बेंटल बायदि जायगायावहाय बिएलटिनि माखासे पुरुना केदारफोरा अमा बेदर गोदानानै जानानै आगोर मोनाखै, बुगाव खुसि जाजोबना दङ। बेफोरखौनो नायसनाखै नोंथांमोननो मा साख्रि होनो? सोर धीरेनबोलाय साननैसो उनावनो गाव साख्रि होनो हानाय? सोर सावरायग्रा बियो साननैसो उनावनो साख्रि होनो हानाय? गावसोरनो थाखानि उनसो खारदों, जौ लोंनानै फ्लाट जानानै थायो दा। ओमफ्राय बिसोरो नोंसोरनो मा साख्रि होनो हागोन? जोंनि मा थांना थानायनि राहा लामा होनो हागोन? जोंहा मोनसे स्ट्रेटेजि दं, इउपिपिएल हान्जाया मोनसे पलिसि दं, मोनसे प्लान दं। आं बेखौ दिनै बुंनानै जोंनि गेजेराव मा खालामनो थांगोन बेखौसो जों बुंनो नागिरो। সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই আমি ইউপিপিএল পাৰ্টিটো গঠন কৰিছোঁ, ঠিক আছে? আমাৰ উদ্দেশ্যটো হ'ল আমি কেনেকৈ শান্তি সৃষ্টি কৰিম। শান্তি অলৰেডি আহি গৈছে, কিন্তু এই শান্তিটো আমি পাৰ্মানেণ্ট কৰিব লাগিব। আমি যদি পাৰ্মানেণ্ট কৰিবলৈ যাওঁ তেতিয়া আমি যেনেকৈ একগোট হৈ পেলাই ইউপিপিএল পাৰ্টিটো গঠন কৰিছোঁ তেনেকেই থাকিব লাগিব। नंखाय होनदों जोङो 4 लाखनिफ्राय 5 लाख मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ होनो नागिरदों। बेबो मोननै सेक्टराव। फार्स्ट सेक्टरा जादों गभर्नमेन्ट सेक्टर, सेकेन्ड सेक्टरा जादों प्राइभेट सेक्टर। आरो बेखौबो दिनै जोङो नोंथांमोननि सिगाङाव रोखा होननानै बुंगोन, जेराव गुबुन गुबुन हालामनिफ्राय फैनाय जोङो मोनफ्रोमबो एनडिपिनि मुङाव मुंख्लं जानाय न'खरफोरनि सोद्रोमाफोरनो गंसे न'खरावबा बै मुंख्लंनि न'खराव सासे सरकारि साख्रि होनाय जागोन बिथांमोननि क्वालिटि बा क्वालिफिकेसनखौ नायनानै। साफ्रोमबो न'खरावहाय मुंख्लं न'खराव जों गभर्नमेन्ट जब होखागोन। थारमाने 5000 जोंनि एनडिपि न'खरनि मानसिफ्रा साख्रि मोनखाबाय, जेरावहाय 5000 साख्रिखौनो 17 इयार्सआवहाय जोंनि बिपिएफ हान्जाया होआखै। बेनि अनगायैबोथ' जोंहा माखासे लेखा गोरों गोबां गथ'फोर दङ, बेफोरखौबो जोङो जेनुइनलि इन्टारभिउ होनानै गरसेबो थाखा लायालासेनो जों मा खालामनो नागिरदों? साख्रि होनो नागिरदों जायफ्रा पास जागोन। 17 बोसोरनि सिगांबो जोंनि बर' बिमाया जौ फानग्रामोन, 17 बोसोरनि उनावबो दिनैबो जोंनि बर' बिमाया जौ फानो। 17 बोसोरनि सिगांबो जोंनि बर' बिफाया बन फाननानै बिखा रांख्रेब रांख्रेब जोंखौ फिसिबोदों, 17 बोसोरनि उनावबो जोंनि बिफाया बन फाननानै आगोर मोनाखै। आरो मा थांखिजों जोङो दिनै बिपिएफ हान्जाखौ सापर्ट होनानै बिथांमोननो हारि खुंनो, हादोर खुंनो खुंथायगिरि हिसाबै जोङो बाहायबावो। नंखायनो जों होनदों 5 बोसोरल', जोंनो 17 बोसोर नाङा। 5 बोसोराव जुदि होनो हायाबा प्रमद बर'आ हारिनिख्रुइ देरसिन नङा, फेरेंगाया हारिनिख्रुइ देरसिन नङा, सोरबा गबिन्द बसुमतारिया बर' हारिनिख्रुइ देरसिन नङा। 5 बोसोराव जेबो मावनो हायाबा नोंथांमोना बै 3 लिडारखौ हासिबजों सिरगार हरबानो जाबाय। स्पष्ट खोथा। 5 बोसोरल' बिदों जोङो, जों नंखायनो सैथोजों बुंदों। दानिया बाथ्राया जाबाय जोंनि गेजेराव प्रमद बर'आनो जा, धीरेनानो जा, सावरायग्रायानो जा, फेरेंगायानो जा, गबिन्दआनो जा, सोरबा हाग्रामायानो जा, साफ्रोमबो गावबा गाव एंगेलजों गोथाव गोथाव बाथ्रा बुंनानै मानसिफोरखौ बुरखायनो हागौ, थगायनोबो हागौ, नंखाय लामाजोंबो दैदेननो हागौ। माबोरै फोरमान नायगोन? सावरायग्राया सैथो ना फेरेंगाया सैथो? धीरेना सैथो ना गबिन्दआ सैथो? हाग्रामाया सैथो ना प्रमद बर'आ सैथो? आं मोनसेल' लामा होनो नागिरदों। नोंथांमोना बे हालामनिनो साफा साफा जोंनि भारतीय नागरिक, आरो बे हालामावनो नोंथांमोननि सासे केन्डिडेट हिसाबै एनडिएपिनि टप मोस्ट मोनसे समनि लिडारा दिनै केन्डिडेट हिसाबै दङ। आरो आंबो दिनै मोनसे हान्जानि सासे दैदेनगिरि एबा केडार हिसाबै बा आं मेम्बार हिसाबै दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ स्पष्ट खालामनो फैदों। दानिया बे कुइसनखौ खालाम, धीरेना हायो ना हाया दिनै समायखिरा लानो, फेरेंगा हायो ना हाया समायखिरा लानो, सैथोखौ बाननानै लानो ना असैथोजों दैदेननो? मोनसे बाथ्राखौल' नोंथांमोना कुइसन खालाम,
थांनाय 34 बोसोराव नोंथांमोनखौ जोङो खबसे ओंखामखौ खबथाम खालामनानै फिसिबोदों। दाव दाव खालामबोदों मोदैजों खदैजों जों गैजायाब्लाबो जोंनि दख्ना ओनसोलखौ फांथेबायनानै नोंथांमोनखौ सुथुरनिफ्राय रैखाथि होबोदों जोंनि बर' हारिनि रैखाथि हान्जा होननानै आरो रैखाथि होबावदों जोंनि सख्ल' बख्ल' फिसाफोरखौ दाहालफोर बायदि दोनथेनानै नोंथांमोनखौ गावथारजानायनिफ्राय जायनि जाहोनाव 5000 जोंनि फिसाफ्रा दिनै मुंख्लं जानांदों। बेनिखायनो बिआर फेरेंगा नोंथाङा इउपिपिएल हान्जानि सासे केन्डिडेट जानानै इउपिपिएल हान्जानिफ्राय थानानै बर' हारिखौ थारैनो जौगाहोनो नागिरबादोंब्ला गासैबो जाति जनगोष्ठीखौ खौसे खालामनानै शान्ति सृष्टि खालामनो नागिरदोंबा मोनफ्रोमबो हारिनि साफ्रोमबो इयुथफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ बानायनानै होनो नागिरबादोंब्ला सैथोयैनो बे आशीर्बाद जाथों। नाथाय फेरेंगायानो जा धीरेनानो जा सावरायग्रायानो जा गबिन्दआनो जा बा सोरबायानो जा नोंसिनि मावनाया राजखान्थिनिखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरदोंब्ला नंखाय लामाजों दैदेनलांनो नागिरदोंब्ला बियो सावनांगोन होननानै कुइसन खालामो। सावनि भागि जानांगोन नोंथाङा फेरेंगाया सावनि भागि जानांगोन धीरेना सावनि भागि जानांगोन सावरायग्राया जानांगोन गबिन्द बसुमतारिया सावनि भागि जानांगोन आरो फिरि बिसिनि फिसा फिसौआ खाना फुजा लेंग्रा जालांजोबथों होननानै बिथांमोना बिखा फोरदानानै बुंना ला नोंथांमोना हो। आं हले लायो आं दिनै नंखाय लामाजों रांनि खोन्था लानानै जुदि रायजो राजाखौ थगायनो नागिरदोंब्ला सोरनिबा फुस्लायनायाव जोंनि खौसेथिखौ फोजोबनो नागिरदोंब्ला शान्ति सृष्टि खालामनायखौ आं जुदि अशान्तिनि लामाजों दैदेनना लांनो नागिरदोंब्ला जौगाथायनि मुं लानानै आं जुदि गाव सोबख'नानै माहाजोन जानो नागिरदोंब्ला आं बिआर फेरेंगाया समायखिरा लादों रायजो राजानि सावा बर' बिमानि मोदैनि सावा 5000 मुंख्लंफोरनि थैनि सावा आंनाव नांथों आरो फिरि आंनि फिसा फिसौआ खाना फुजा लेंग्रा जालांजोबथों। बे कुइसनखौ नोंथांमोना गाबोन धीरेनावबो सों जुदि बिथाङा बेवहाय फैयोब्ला। फोथायनाय लाखि जोंनि फंबाय बिनानावथांमोन गोबां समाव गोबां बाथ्रा बुङो दैदेनगिरिफोरा खिन्थु बिजिरनाया नोंथांमोननि सायाव। दिनै मा होनदों चन्दन ब्रह्मजों जोङो पिस एकर्ड खालामाखै बर'नि 3थि एकर्डखौ जोङो चन्दन ब्रह्मजों खालामाखै। चन्दन ब्रह्मनि दैदेननायाव कअर्डिनेसन कमिटि दानानै जोंनि गेजेराव स्प्लिट लाबोनो नागिरनाय जोङो सुक्ति खालामदों गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रिजों आरो हम मिनिस्ट्रिनिफ्राय जेब्ला बेवहाय थान्दै फैनानै मिटिं खालामगोन मोनफ्रोमबो हान्जानि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रानो बेवहाय ज' जानो मोनगोन। एबसुनि प्रेजेन्सआव एबसुआबो बेवहाय बाहागो लागोन जेब्ला जों एनडिपिफोरनि साफ्रोमबो लिडार आरो केडारफोरनि थांना थानायनि राहा लामानि सोमोन्दै रिहेबिलिटेसन सोमोन्दै सावरायगोन आरो एक्स ग्रेसियानि सोमोन्दै सावरायगोन आरो जेब्ला बिथांमोना जोंनो स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनायनि बेलायावहाय सावरायगोन। जोंलाय माखौथो गिदों गासैबो पलिटिकेल ड्रामासो। बे बाथ्राखौ जों साफ्रोमबो बुजिनांगोन आरो जोंनि बै गथ'फोरनो जोंनि फंबाय बिनानावमोननो जोंनि एनडिपिनि आगुनि दैदेनगिरि एबा सोद्रोमाफोरनो जों फोरमायनो हानांगोन। आं सानदों नोंथांमोना क्लियार जाबाय पासलिं जानाय नंला दिनैनिफ्राय जोंनि सेल्फ इन्टारेस्टखौ जों बावगार। सोरबाया सोंहरो आंनाव सार माथो ओरैबायदि फर्म होदोंब्ला एकाउन्ट नाम्बारबो बिदों एकाउन्ट होनायजों लोगोसे मिटिङाव थांनांगोन बिपिएफनि मिटिङाव मा बुजिखो? फर्म होनाय जे फर्म फिलआप खालामना हरनायजों लोगोसे बिपिएफनि मिटिङाव थांनांगौनो मा बुजिखो? बाथ्राखौथ' बुजिबाय निश्चय। इमोसन जानो नाङा जोङो धैर्य हमनांगोन। जोंनि एनडिपिआव हाबनाया आंनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय नङामोन नंगौना नङा? आं साख्रि मोननो थाखाय आं एनडिपिआव हाबाखैमोन आरो दिनैलाय मानिथो एसेबां हांफ्ला सिफ्ला जादों जों सानसेयावनो साख्रि मोननो थाखाय। एसेबां 34 बोसोर जोंनि एनडिपिफ्रा सोमावसारबोबाय आरो दिनैसो साननैसोआवनो जोङो सोरनिबा लुप देखायनायाव खानस्रिजों नास्राय लफायनाय बायदि लफायनायाव जोङो अरथाबनानै थांलाबायनो मानो गोनांथि जादों? धैर्य हमनायनि सम फैदों। जोङो दिनै साइकोलजिकेल वार जादों। बे साइकोलजिकेल वाराव जोंनि रायजो राजाखौ जोङो माबोरै साइकोलजिकेलि ट्रेन खालामनांगोन बेनि दायित्वखौ जोंनि एनडिपि केडारफोर दायित्व लानांगोन।